तो रायजोफोर नोंथांमोनाथ' दा नुबाय माने जोंना इन्डियानि प्राइम मिनिस्टारा आर खनसे माने शपथ ग्रहण खालामनो थांगासिनो दं। तो फाइनाली गाइस जोङो कनफिउज जाबाय थादोंमोन, ओमफ्राय गोनो गोथो जाबाय थादोंमोन, ओमफ्राय सोर जागोन बेखौ लानानै जोङो बिराद माने गोनो गोथोआव दंमोन। ओमफ्राय जोंनि लुबैनाय बायदि जाब्ला हामगौ, जोंनि साननाय बायदि जाब्ला हामगौ, जों बेफोरबायदि सानबाय थादोंमोन। नाथाय दिनैहाय सोरनिबा साननाया फुरा जाबाय, सोरनिबा साननाया जाफुङाखिसै। तो रायजोफोर बुंनो थाङोब्ला माने आरो खनसेबावनि थाखाय जोंना नरेन्द्र मदि बिथाङानो इन्डियानि प्राइम मिनिस्टार जाबाय। बे बाथ्राया दिनैहाय कनफार्म जाबाय जे नितीश कुमारा बिथाङाबो बुंबाय जे नरेन्द्र मदि बिथांखौनो हादरनि गाहाय मा होनो बिदिखौ प्राइम मिनिस्टार ना प्रेसिडेन्ट होनो, जिखुनु जाया आरोखि ना, हादरनि गाहाय प्रेसिडेन्ट बेखौ दोनफिननाय जाबाय। तो गाबोननि 9टायावहाय 9 तारिख, गाबोन 9 तारिख ना माला 9 तारिख जायो, जिखुनु 9 तारिखनि फुंनि 6टायावहाय माने शपथ ग्रहण खालामनोबो रेडि माबा फिक्स खालामखाबाय आरो ना। तो दिनैनि दहाय 11टानि जे दिल्लीयाव जिरायनाय एनडिए प्लास आरो बिजेपिनि मानसिफोर जे गावसोर मिटिं जानाय, बेहाय माने सोरखौ सोर मन्थ्रि दोनखो बेखौ माने सायख'लायनायाव दिनैहाय बे बाथ्राया क्लियार जाबाय। जोंना नितीश कुमारा सीएम जाहैबाय, ओमफ्राय ओरैहाय नैबे माने नरेन्द्र मदि बिथाङा प्राइम मिनिस्टार जाहैबाय। थारैनो सोरनिबा साननाया फुरा जाबाय, सोरनिबा साननाया फुरा जायाखिसै। ओमफ्राय सेन्ट्रेलाव सरकार दानाय होननानै बुङोब्ला जोंना गोनो गोथोआ दिनैनि दिनाव रायजोफोर जोबनानै थांबाय। एनडिएजों बिजेपिजों लोगो नांनानै माने सरकारखौ दाबाय। एनडिए सरकार दाहैबाय दा, सेन्ट्रेलाव एलायन्स सरकार जाहैबाय दा। तो रायजोफोर बेनोमोन गुसुं आपडेटआ। तो नोंथांमोनहाबो मिथिखाबाय जानो हागौ, जायनाखि ससियेल मिडियायाव एक्टिभ दं दासिमहालागै बिसोर गासैबो मिथिखाबाय जे प्रधान मन्त्रिया सोर जाखो। तो बेनो रायजोफोर, नरेन्द्र मदिया फिन आरो खनसेबावनि थाखाय माने प्राइम मिनिस्टार जाबाय। तो गुसुं भिडिअ बेनोमोन। बाय बाय, थेंक इउ।